दिनै UPPLआ मोननै मोनथाम बर'नि संगठनखौ लाफाबाबो साक्सेस जायाखै, बिग जिर' जानो थागासिनो दं गहपुराव बिथांमोना। दिनै बिसोरखौ नुनानै मोनदों, खोब गुबुन गुबुन जायगानिफ्राय लानानै फैनानैसो दिनै मोनसे मिटिं गेदारिं खालामफैदो। बेथ' बहुद नंखाय खोथाखौ बिसोरो दिनै जोंनि सेराव बुंदों, बेखौ जों खोनानानै खोब दुखु मोनदों। बे मानो बे धर्मआव ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ? बे लाजिनाय गैया बेनाव। मानो बुंखो बिसोर जोंखौ आलफारानि नङा होननानै? बेलेगनिफ्राय मानो थाखा जानानै हायार लाबोदों होननानै मानो बुंनांगौ? बियो अबा नुनाय बेलाय? फरायसा आफादखौ दंफायो होनना जाय बुंदों, बेहा मेलेमाव एसेबो साननाय गैया। मानो होनबा बेहा साननो हानाय मानसियानो नङा बियो। मानो होनबा बे मानसिखौ सोरबा सासे बिसोरनिनो दैदेनगिरिया थुनायावसो बे बुंनो गोनां जादों। बेहा बेखौ साननो हानायबो गोहो गैया होननानैसो आं सानो। मानो होनबा बर' फरायसा आफादा दिनै माबा मोनसे राजखान्थिजों जे हेफाजाब होगोन, बे मालाबाबो नङा। आं दाख्लैनि जोंनाव एलिगेसन होनायखौसो आं ससे खेंफोरथि होनो सानदों। बिसोरो जोंनि प्रेस मुसाहारिखौ जों आलुफारानि गासिबो रायजोआ लोब लोब बरायनायखौ नुनानै बिथांमोना गोजांदों, बिथांमोना सिन्था जादों। आं बेनिखायनो बुंदों, जों प्रेस मुसाहारिखौ मोजां मोनो, BPF दोलोखौ जों मोजां मोनो, जों जयैनो दं। नोंथांमोना दाबो नाय खिथुनथिं लोब लोब रायजो। बेनिखायनो जाहाथे जोंखौ मिसा एलिगेसन लागायालासिनो नोंथांमोना सैथोखौ सैथो बुंनांगौ। जायफोर जोंनाव एलिगेसन लागायदों, बिसिना दिनै BTRआव नटिफिकेसन ओंखारदों, फाइनाल लिस्ट ओंखाराखै। थ' बिथांमोना सानै साथाम बुथुमलाबायनानै, नोंथांमोना नुदों बिसोरनि खिथुनाव साबेसे मानसि दं। दिनै नाय जोंनि खिथुनाव बे आलुफारा सिंगोल पार्सन, आलुफारा गामिनिल'। बिथांमोनाव गोजांनाय फैबाय। दिनै फैलाव बसुमतारी, फैलाव मोसाहारिया भट बिनो फैयाखै। जों दनस्रि अमस्थियाव सोजानाय हिसाबै, बिथांनिनो इलाका हिसाबै बिथाङा नायफैदों बाउन्डारिखौ, गामियाव गामि हाबदों, रायजोजों रायलायदों। भट बिनो फैयाखै बिथाङा। बिथाङा दुखु खस्थ' सोंफैदों, माबोरै दं, माबोरै खालामदों, गावनि बाउन्डारिखौ हाबदों। बे एक्जिस्टिं MCL दा दनस्रि अमस्थिनि, जों बिनिनो आन्दाराव गोलैयो। दा बिनिखायनो बे जोंखौ नायफैदों, बिथाङा केम्पिं खालामफैयाखै। दिनै UPPLआ मोननै मोनथाम बर'नि संगठनखौ लाफाबाबो साक्सेस जायाखै, बिग जिर' जानो थागासिनो दं गहपुराव बिथांमोना। बिनि थाखायनो गोजांदों। आं बुंदों, फैबाय थानाय समाव आरो नुगोन माबायदि लोब लोब BPFआव रायजो राजा गहपुरनिया ओंखारजोबगोन। बिथांमोना दिनै मोननै मोनथाम दलखौ लानानैबाबो फैला, दिनै बिथांमोना बिग जिर' गहपुराव। होननो सानदों जे दाख्लै उनाव होननाया बोरै मिथिखो? बे जोंनि आलुफाराखौ बोरै सिनायखो? आलुफारानिया आलुफाराया माइ गायनानै जायाखै, माइ गायाखै, सोलाबदों फैयाखै नंखाय बे होननानै बोरै मिथिखो बे? जों माइ गायदों, गायनानै जों मोनसे समखौ जोङो दसेबाबो टाइमखौ जों बर'नानै फैदों। जोंनि सारा फैदों, जोंनि BFF दोलोनि सारा जोंनाव बेहाय जिरायफैदों। मोनसे जोंनि धोरोमनि सिबिसिलि न'खराव माबायाव न'आव जोङो जिरायदों, गोसो बायदि जोङो फैदों। जोंना 100% जोंना देरहाखागोन BFF दोलोआ, बे थिगखा नंखागौ, सैथोखौनो आं बुंदों। बे थांनाय दाख्लै उननि बुंनाया बबाव नुखो बियो? बे दासिमबो नारेंगुरि बायदिया दिनैसिम बिटिआराव हाबाखै बियो। बे मानो बे धर्मआव ओंखारग्रा मानसि बे राजनितियाव मानो ओंखारनांगौ? बे लाजिनाय गैया बेनाव। मानो बुंखो बिसोर जोंखौ आलफारानि नङा होननानै? बेलेगनिफ्राय मानो थाखा जानानै हायार लाबोदों होननानै मानो बुंनांगौ? बियो अबा नुनाय बेलाय? आलुफारानि मानसिखौ सासेबो सिनाया, जोंबो बेखौ सिनाया। बोरै मिथिखो बियो जोंखौ बेबायदि होनदों होननानै आरो बेबायदि फैदों होननानै, हायार लाबोदों होननानै? जों बिदि नङा। जों BFF दोलोखौ जों मोजां मोननानै गोसो गोथारै जोङो देरहाथों होननानै, आरो जों देरहाथारगोन होननानै, 100% जों देरहानांगौ दिनैसिमबो आरो गोदोबो। जोंनो आंनो दिनैसिम आलु फारायाव हादान सिफाय जेननायनिफ्राय आं 60 बोसोर जाबाय। आं फिसौ फिथाइ मोनबाय आरो बेयाव मोनबावबाय, आं बेयाव सियाव मोनबावनोसै नै। बोरै मिथिखो बियो हो हायार लाबोदों होनना बोरै मिथिखो? जों हायारबो जायाखै आरो जोङो बेफोरबायदि मालाय गामिनिफ्राय जोङो लाबाखै। बिटिआरावनो गैया नारेंगुरि बायदिया बेबायदि खोथा बुंनो हादों बियो। मानो बबेनिफ्राय मोनदों बेलाय हो? जोंखौ सिनायो बियो, जोंनि बाउन्डारखौ सिनायदों। बे आलुफाराखौ बेसे गुवार जोंनि आलुफारा बाउन्डारा, बे मिथिगौ जानो? जों मिथिगौ, जों बेयावनो गोदो गोदो रायजो जाबोनाय। दिनै 60 बोसोर जाबाय, आं दिनैसिमबो दं। गामिनि फिसा फिसौफ्रा देरजोबलांबाय, हाबा जाजोबलांबाय, फिसौ फिथाइ मोनजोब्बाय। बेफोरनि बिमाफोरजोंबो जों रुजु रुमाय जों हाबा खेराइ जाबोनाय। जों अबेबा राजनितियावबो जोङो दिनैसिम दङ। जों सैथोयै दं दाबो। जों मालायखौ जोङो थगायनो थानाखै आरो जों थगायनाबो बुङाखै। खोथा जोंना सैथो। जों BPF दोलोखौ मोजां मोनो आरो जों जथेस्थ' खौथि खौथि जोंनाव बिखायाव मोजां मोननाय दं आरो जों बेयावनो थाबाय थायो आरो बेयाव दिनैसिमबो दं जोङो।